हेलौ गाइसमोन दिनै आं बिरबिलियाव ना सारनायखौ एसे खोन्थानोसै आरोना नायलांबाय था नोंथांमोनहा ना गिदिर गिदिर मोनथारदों मालाय मानसि खारनांगौ एसे हनै ग्रास काप gidira गिदिर थारमोन दे साथामसो थानानै थायोथ' दे होमबा थाब थाङाबा ओमफ्राय जों दानो थांनाय जानाय नङा दा नोंसो थांग्रोदो बिक्रम आं गैला गैया एसे एनैल' दा मोजाङै थांग्रोदो मिथिबाय थाब थां थाब लिंहरदों नै जामाबा हांबायनो साब्रैसो थां दे